लोगोफोर नैलै न' थांनो थाखाय जोंहा पेकिं जाजोब्बाय नै मोनसेयावबो पेकिं जाखाजोब्बाय ओमफ्राय नैयावबो मोनसे पेकिं जाजोब्बाय आरोना बे मोननैयाबो बेयाव पेकिं जाबाय बेबो जाबाय नै जानो थाखाय बायदिसिना बुस्थु लानानै फैबाय ओमफ्राय आरो नै आलादा मोनसे लाबाय बेखिनिखौ लानानै जाहैसिगोन आरो ट्रेनाव थ' लोगोफोर नै गासै बुस्थुखौनो बे रुमाव सोनानै ताला बन्द खालामना गालांगोन आरोना नङाबा फैनानै साफा खालामनो बिराद खस्थ' जायो नै बुस्थुफोरखौ बेयाव दोनजोब्बाय गथ'नि फरायनाय टेबोल गासैखौबो दोननानै फेन मोनसे लागायनानै नै खानसि बाथि गासैखौबो दोनजोबखाबाय आरोना ओमफ्राय आगै सासे सोंहरदोंमोन जे बिदि गभर्नमेन्ट क्वार्टाराव माबाफोर फ्रि मोनो नामा होननानै जेबो फ्रि मोना बेयाव गासै A to Z बुस्थुखौनो गावनो बायनांगौ मात्र फेन आरो लाइट बे मोननैखौल' मोनगोन आरो नोंना ओमफ्राय अबेबा स्टेन्डखौ मोनो आरोना बे गस्ला दोननाय सेन्देल दोननाय माने जिथु गोदान क्वार्टार बानायगासिनो दा बेफोराव मोनो आरो शु स्टेन्ड ओमफ्राय आरो बिदि गस्ला जामना दोननाय बिदि आलमारि फिसाफोर मोनो नङाबाथ' जेबो मोना गासै बुस्थुखौनो बायखाजोबनांगौ आरो अबेबा क्वार्टाराव बिदि मोनसे फिसा हारसिंनि थाखाय मोनसे बिसनाबो थायो पालें बिदि मोनसे होनानै दोनो मेक्सिमामावनो थाया आरोना थ' आखा खालामनाङा गासै बुस्थुखौनो बायनांगौ आरो ओमफ्राय नैबे टिभि रुमखौबो खालि खालामजोबखाबाय आरोना दा लोगोफोर थांनो थाखाय रेडि जाबाय ओंखारजोब्बाय आरोना गासैबो ओमफ्राय दायो थांनोसै आरो माने बिराद मोजां नांदों आरोना न'आव थांनो मोनसिगोन बिराद नै जों दायो स्टेसन मोनफैबाय नैबे जाबाय रान्चिनि स्टेसन पात्रातुनिफ्राय रान्चि स्टेना 2 घन्टा लायो आरोना थ' जोङो मोनानि 6टा बाजाराव न'निफ्राय फैदोंमोन दा फैनो 7:30 जाबायानो ओमफ्राय ट्रेना दोङो 8:30निफ्राय ओमफ्राय नै जोंनि लेगेजफोरा बिराद गोलोर आरोना थ' नै गथ' सेंग्रा सासे आरो बेबो टिहुनिनो अखमनिनो आरो बेबो गथ'आ सेंग्रा हाखा गथ' थ' बेबो माने एखे ट्रेनावनो थांगोन जोंदो थ' जोंहानि लेगेजफोरखौ एसे हेल्प खालामना होबाय आरोना बे माने जोंखौ बासाव फैनो लिंदोंमोन आरो ओमफ्राय जोंहाथ' बलेर' माबा बुक खालामदो ओमफ्राय बे सेंग्राखौ बुंबाय जोंदोनो थौफा भारा सारा होलायनाङा दे जोंहानो होगोन होननानै ओमफ्राय सेंग्राया होमबा जागोन दे आङो नोंसानि लेगेजफोरखौ थिखांना होगोन होनना बुंनानै लानानै फैफाबाय आरो लोगोआव बेनिफ्राय नै बेनो आरोना जोंनि ट्रेना मोनबाय आरो नै बेयावनो थांगोन आरो बगिया बेलेग आरोना जोंहानि बेलेग ओमफ्राय बे सेंग्रानि बगिया बेलेग ट्रेनाव जबाय जोङो दायो आयै खारग्लुं जनो गोनां जायो आरोना ओंखायनो बिराद खस्थ' माने हाग्लुं माने रान्चि कामाख्या ट्रेनाथ' बानानै थाखायो माने जागायावनो थाखायो आरोना थेवब्लाबो बेलेग साइडथिं फैना लाफ्लांदो आरोना ब्रिजसाथिं ओरै उथिना फैनानै बिराद बुरजानै जानि बेगफोरखौ नाया मानो नैलै बे मोनसे बैयाव ओइ कुटलु खोलैजोबलै नोङो मोनसे जानि 39 आरो 42 मोनसे आरो मोनसे 39 निलाय बेलाय 39 39 नैबे आरो इसानि मोनसे 40 दा लोगोफोर नै न'निफ्राय ओंखाम संना लांबाय आरो नै बेदर लाना फैदो ओमफ्राय नैबेयाव दङ बेदर रेसिपि कुटलुनि थाखाय नैबे जोंनि ओमफ्राय आखाम नैबे ओरैबायदि गोथाव जादों मा बुंगोन आरो ओरैनो खाजिया माबाखौ बेनिफ्राय नै जा गथ'ला न' थांसिगोनखाय आबै आबौखौ नुसिगोनखाय जि फुरथि एकदम मोसागासिनो आरोना नै खोमसिसि मालाय उन्दुजोब्बाय जोंहा नै दाबो मबाइलनि टर्च लगायनानै गथ'ला मोसागासिनो नै बोराया नै उन्दुनो थाखाय बिसना बगासिनो नै साफा नंगौना नङा नायगासिनो पेपारनिफ्राय दिहुननायानो गावनो ओमफ्राय नै बे मोनसे जोंहानि साइड आपार साइडल' खालामदोंमोन आरोना बै सानि साइडनि मोनसेखौ माबा होआसै केन्सेल खालामनानै बे मोननैखौसो होबाय गथ'खौ लानानै ओरैबायदि खस्थ' मोनो बे सायाव गाखोनो ओमफ्राय आरो एसियाबो सिदा जायोना ओंखायनो एसे खस्थ' मोनो आरोना थेवब्लाबो जेबो नंला आरो मा खालामनो आरो मोनबाय आरो ओमफ्राय लोगोफोर उन्दुनोसै गाबोन फुङावसो उथिखासिगोन आरोना गाबोन फुङाव लोगो मोनसिगोन नै लोगोफोर सोरांनानै जों मा मोनगोन सिलिगुरि मोनबाय न सिलिगुरिनि बागानफोरा नै हरसेयाव उरनो मोनदिया लोगोफोर ओरैबायदि अंखरनाय मानसि लोगो मोनदों ना बापरे बा खर' सर' गुदुं खालामजोबखादो आरोना न' मोनहैसिगोन मैया हरावथ' ओंखाम लामनायखौ जाखादो ओमफ्राय आरो दिनैनि थाखायबो लानानै फैखादोंमोन आरोना बेखौबो जाबाय जागुदला दसेनो टेनसन होबायमोन आरो उदै सादों होननानै सिप्स जाना लानानै निम्बु दै लोंहोनानै जाहांबाय आरोना थ' दायो मस्ति गेलेबाय दोङो बोरायाबो रोनो जाना लाबाय उन्दुनो होलायबाय आरो बेटा मजा आ रहा है क्या कर रहा है
ini bete एकदम मस्ती खालामगासिनो दोङो खासेयानि जाखांनानै टेनसन मबा मोनहैगोन न'याव बागान लोगोफोर बागान नुबा मिथिखा आरो दार्जिलिं मोनबाय होननानै बागान साहा बागान लोगोफोर मोनानि 6टा बाजिलांबाय दाबो क'क्राझार होनो मोनाखै मा मोनदो खोन्थारोङा आरो मा जायगा बेफोरो मोनसिगोन 1 घन्टा लेट लोगोफोर दहायथ' मोनैया मोनबायमोन ओमफ्राय दसे गोबाव उन्दुलांबाय आरोना उन्दुलांनानै दासो उथिबाय उथिनायाव लासै बङाइगावबो बारबाय क'क्राझार बारजोब्बाय बङाइगाव बारजोब्बाय आरो मा बारजोबोलै सब बारबाय जिमान बारनांगो मोनां जाबाय आरो दा बाजिबाय टाइमा हरनि खैथा बाजिखो 11टा 18 जाबाय 11टा 18 जाबाय मोनालासे मोनहैनांसिगौमोन आरोना माने मोनफैबायानो मोनसिगोन स्टेशना गारियानो माबा नांथाना थाबाय नै गेजेर ससेयाव सिगनेल होबानो लेट जायो लोगोफोर मोनहैखासिगोन खानायफोरखौ खाना दानसै आरो बिराद बाबायलै बाबारे मा जाखो उरुबाबो हाया उरलांनोबो हाया लोगोफोर जोंनि बिसिनायाव जोंनि बगियाव ओरैबायदि खासे मानसि हाबदों माने बुंनांले आरो हंखरनायानो मालाय मोसाया रोनावनाय बायदिखा हंखरनायानो इदि आरो माने मोसाया रोनावबाय आरो इदि मोसाया मारै खालामो ओरै खालामोना एकदम गिदिरखा हरसेया जि हाल्ला ओमफ्राय हराव आंबो जि गोसा बुना होदो आरो नायफोरखौ जि नैफोरखौ दरजाफोरखौ बुसोदो आरो आं नै सानै मोनसेसो उन्दुदोंमोन ना नै सानै गोदैयाव जि बुदों आं इफोरखौ सिरि थाथोननानै मबाइलनि टर्चखौ लगायनानैबो एसे खालामलाबाय गैया जेबो खैलोबबो नाङा जोंसो खस्थ' मोनदों आरोना जोंथ' फैबानाया मोनबाय आरे खासे सम जोंनिसो लोगो इयो थांनाया नायावथ' रे मालाय गावदो जइन जानाय साकरियाव जइन जाफानाय लोगो मोनबायनो माने नै दासो ओंखारलांदोंमोन आरोना बेयाव लोगो मोनबायनो थांबाय थ' लोगोफोर साकरिनि भेकेन्सि ओंखारदो पेरामिलिटारिनि नोंथांमोना जायफोरा गोसो दोङो जायफोरा साकरि मावनो गोसो दोङो ट्राइ खालाम गोबाङानोथ' मिथिखाबाय जानो हागौ खिन्थु जायफोरा मिथिया बिथांमोनखौ बुंबाय आरो आङो माने मालाबा कमेन्ट्सफोराव बुंहरबाय थायो आरोना जे बिदि भेकेन्सि ओंखारबा लिस्ट ओंखारबा खोन्थाहर होननानै थ' मियाना दिनै जि ओंखारनो गिदिर मोनदों आरोना बोरायनो नुदोंमोन आं लिस्ट ओंखारदो भेकेन्सि बर्ड ओंखारदो इलेक्सन मोनफैबाय नालाय ओंखारखागोन नङा होमबा थ' नोंथांमोना थाबनो भेकेन्सि थानायावनो ट्राइ खालामना लादो आरोना सोर मानसिमोन मुनि मानसिमोन आंनि लोगो रुपमोननाय मा मानसि असमिया अच्छा नलबारिनि बहुत दिन के बाद देखा मैं ऐसे गया ना जोंनि बेचनि जों दा एखेलगे ट्रेनिं खालामनायमोन नुबाथाय ज' ट्रेनिं खालामनायाबा बेट्समेना नुबानो सिनाय मोनलायो आरो एसां मटा जाबाबो मटि जाबाबो नुबानो सिनायमोन थांनाय लोगो नुनो सिनायमोन थांबाय मोनहैबाय माबा ओंखारदों न भेकेन्सि ओंखारदों न गोदान भेकेन्सि ओंखारदों ओरैनो अफिसियेल साइटआव ओंखारदों ओंखाराखै मिथिया आनअफिसियेलि वाट्सएपआव फैदों आरो जोंनि ग्रुपआव दा आरो भेकेन्सिथ' ओंखारखागोन इलेक्सन मोनफैबाय नालाय इलेक्सन जिथिया ओंखारो सरकारा भेकेन्सि दिहुनखायो थ' लोगोफोर नोंथांमोनाबो बे सान्सआवनो डान्स मारिना हो आरो जायफोरा गोसो दोङो थाबनो खबर ला माथिं मा भेकेन्सि ओंखारदों जायना एज लिमिट दोङो क्राइटेरिया फुलफिल आप जायो बिसोर एप्लाइ खालामनो हायो आरो फंबाय मुवा जायफ्रा नेनानै दोङो बहुत दिन इन्तजार खालामबाय दंमोन दा इलेक्सन मोनफैदो भेकेन्सि ओंखारसिगोन एप्लाइ खालामबानो जाबाय ट्राइ खालामबानो जाबाय मोनोबा मोजांनि बाथ्रा किबाके एकदम नांलाय खमलाय नादला नासि सुजिनानै लागो हाबा मोजां आरोना गावनि थाखायनो मोजां आराम साकरियावनो आराम जालाङो लोगोफोर फाइनालि हाबबाय स्टेशनाव ओमफ्राय नै बेगा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6टा जि गोलोर खालै बिसोर बापरे बाप टाइमा खैथा बाजिखो 12टा कारेन्ट जाबाय कामाख्या ये क्या किया 12 बजा दिया फाइनली मोनफैबाय लोगोफोर नै प्लेटफर्म नम्बर 3 आव
Udah gua. 3 number platform mau. Oke, B2. दा लोगोफोर नै जों आइमोना जोंखौ लांनो फैदो आरो ना आइ फैदो बाबा फैदो ओमफ्राय नै जागुदल' नुनानै खारखालांसिगोन आरो बिबेखौ नुहुरबाय नै फैबाय थानायखौ नुहुरबाय आरो दा बियो ओमफ्राय खारखालांसिगोन आरो ना नै आखाइ लेवा हरबाय दोङो इयाव दोङो होननानै नै बामजायखायो आरो बिराद मोजां मोनो आरो स्टेसनावनो आबै आबौखौ नुबाथाय इयो ओमफ्राय जोंबो बिराद मोजां मोनो माने हरनि नै दा 12 बाजिबाय आरो ना 12 साराय 12 जाबाय बिसिनियाव हर जाबाबो टेनसन जाया आरो ना जों बारा मानो होनबा आइमोना स्टेसनाव नेना थाबाय थायो नालाय जों दा दोङो गुवाहाटि कामाख्या स्टेसनाव दोङो आरो ना थ' मोनहैनायाव लासे लोगोफोर 2ता 2:30 बाजिगोन आरो ना हरनि थ' थांनोसै आरो दा नै गावबा गावनि बेगखौ जाय जिरि हागो थिखांनो हागो बि लाबाय आरो ना लोगोफोर कामाख्या स्टेसनखौ बारलांबाय दायो न' थांनायावनो लोगोफोर मोनहैनो 2:30 बाजिसिगोन आरो ना नै बेफोर माने फैसा लायो आरो ना गारि पार्किंनिबो फैसा लायो नै एकदम स्टेसन खाथियावनो जेराव मेराव फैसा लायो नैयाव फैसा लायो दा टल गेटआवथ' लानाय नङा देसोन जोंखौ नैफोरावबो होनांगौ आरो ना थ' थांनोसै लोगोफोर थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबनायनि थाखाय ओमफ्राय नै बागे बरियानो न' मोनफैबाय आरो ना गोजोन मोनलायबाय